उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाना फिन मोनसे सिग्रोमनायाव सिखावै लाबोनाय बालाजों आबुं गंसे डाम्पारखौ जब्द खालामो। उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना आरोबाव सिखावै लाबोनाय बालाजों आबुं डाम्पारखौ जब्द खालामो। उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि डिएफअ मुस्ताफा आली आहमेदनि बिथोनाव माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'नि आइसि रेन्जार मिन्टु बर'जों लोगोसे हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया उदालगुरि दरं जिल्लानि सिमायाव चालान गैयै डाम्पारखौ नागिरना दिहुनदोंमोन। हाग्रा मावफारियाफोरा फोरमायोदि बे अपारेशनाव दरं उदालगुरि सिमानि सिलबारि हालामनिफ्राय गंसे चालान गैयै बालाजों बुंफबनाय डाम्पार नम्बर AS25CC 7263 खौ जब्द खालामनो हादों। हमजानाय डाम्पारखौ उनाव हाग्रा मावथिफोरनि मोनसे हानजाया माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'आव लाबोयो आरो हाग्रा मावख'गिरिफोरा खौरांगिरिफोरनो फोरमायोदि जब्द खालामजानाय डाम्पाराव 16 सेन्टिमिटार बाला दंमोन।